Ram Singhella Award for Best Comedy. रुंसारि बिभीषण ब्रह्म राम सिंह बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गाम्बारि बिल गामियाव 1983 इं मायथाइयाव जादोंमोन। बिथाङा सासे राफोद फेस्ला फावखुंगुरमोन, लोगोसे गोख्रों हारिमु सिबिसुलामोन। बिथाङा थांनाय 2022 इं मायथाइनि 4 जुलाइ खालाराव अबथिरायै बे बुहुमनिफ्राय जोंखौ नागारनानै थाङो। The nominees are जोंखौबा खेब खेब सिख्लाफोरखौबा बुंथ'ला दे। माने आं नोंथांनि फिसाजोखौ फसायबाय। बिमा आं जेबादि लुगैदों बिजामादै मोनमारबाय। सार रोजा रोजा साबायखर, नोंनो आंनि न'आव फैनानै सराव रायज्लायफैबायब्ला गोजोन्थों सार। राम सिंघella बेस्ट कमेडी बे बान्थाखौ होनो थाखाय मानगोनां रिनाउन्ड फिल्म मेकार श्री मदाराम बसुमतारीखौ जौस्राङाव फैनो गुरै खावलायदों। श्रीजुत मदाराम बसुमतारी रिनाउन्ड फिल्म मेकार बिथांखौ फैनो खावलायबाय। And the award goes to the रुबुल बर' दाखा जोमै। And the award goes to Rubul Boro for the Dhaka Jamai. Mr. Rubul. One man, many role. Nah? One face, many role. Doseba police, doseba comedian, doseba villain, doseba Thank you. Next, can we have the nominees for